खुलुमबाय रायजोफोर आरो फैलायबाय मोनसे गोदान भिडिअ लानानै नोंथांमोननि गेजेराव जोङो गासैबो न'खराव दावराव दावसि बा दुखु खैफोद आफोद बिदि फैबाथाय खाथि खालानि बा सोरबा रिलेसननि मानसिफोरजों जों रायलायो जे जोंहा न'खराव बेबायदि प्रब्लेम जाबाय दोङो मा खालामनाया मोजां जागोन आरो बे खाथि खालानि मानसि बा जाय रिलेसननि मानसि बिसोरो माबायदि जोंखौ साजेसन होयो जे उमुगाव खासे नायग्रा दं बिनाव नायजाहैया मानो बा उमुगाव खासे बोराय दं बियो नायनो रोंगो बेफोरखौ मोजाङै माबाना होयो बियो इनाव खनसे नायजाहै बेफोरबायदि साजेसन होनाय मानसि जों गोबां नुनो मोनो गामिफोराव बांसिन गामिफोरावनो बेबायदि माने खोथाफोरखौ जोङो खोनासंनो मोनो बा खोनानो मोनो आरो नोंथांमोनाबो मब्लाबा नङा मब्लाबा बेबायदि बाथ्राफोर खोनानो मोन्दों सोरनावबा ताबिज फबना दोनदो सोरनावबा मुलि फबना दोनदो आरो बिदिनो जोङो माने मालायनि खोन्था लानानै मा खालामो मब्लाबा माने न'आव बाराद्राय बिदि दावराव दावसि जाबाथाय जोङो मा खालामो थांथारो बै मानसिनाव जाय मानसिनाव थिनहरो जोंखौ बिसोरनाव थांनानै जोङो बेनाव सोङो जे ओरै खोन्था जोंहानि न'खराव बिदि प्रब्लेम जाबाय दोङो गोबाव समनिफ्रायनो आरो बिथांमोना माबायदि नोंथांखौ माने ब्रेन वाश खालामो बिसोरो होनगोन नोंथांनि न'आव माने सनि नांदो माबा नांदो बा सोरबा मुलि फबना दोनदो जे बोरमा मासे दानथार दाउला दाउ मासे माबाबाथाय बोलि होबाथाय हामगोन दाउदै मायावबा माने दोनना फैबाथाय हामगोन बेफोरबायदि जोङो गोबां रोखोमनि माने अद्भुत खोन्था किसुमान माने खोन्थाहरो आरो जोंबो बे टाइमाव मा सानो जे न'खराल' हामथो जेरैखि जाया आरो बिनि थाखायनो जोङो बेफोरखौनो फोथायनानै जोङो मावफैयो नाथाय नोंथाङा मब्लाबा साननानै नायदोंना जे जायखिजाया जिबनि थै होनानै भगबानखौ फुजिनानै बे भगबाना माबोरै नोंथांखौ बा नोंथांनि प्रब्लेमखौ सल्भ खालामगोन नोंथांनि प्रब्लेमनि थाखाय बिसोरा बे बोरमाया मा दाय बे दाउआ मा दाय नोंथाङा मब्लाबा खनसे साननानै नायसं मा खामानि जोंनि बेफोरखौ माबायदि खामानि जोङो मावो न'खरनि खान्थिनि थाखाय मासे बोरमा दानथारो न'खरनि मोजांनि थाखाय सोरबा दाउला दाउ हाथारो बेफोर मोनसे खोन्था जाबायना माबोरै रिलेसन दङ बे दाउजो बे बोरमाजों सोर भगबाना नोंथांनाव थै बिदोबा सोरबा जिब मासेनि गोना दानथारनो खोन्थादो दा सोरबा जोङो मा कारनाव बेफोरबायदि जिबफोरखौ बुथारो मानोना बिसोरो जेबो जोंखौ होनफिननो हाया खोन्थाफिननो हाया जुदि होनोबाथाय जे नोंसोरनि खोलानि न'खरसेनि उन्दैथार फिसालाखौ लाबोनानै हाथार होननानै होनबा नोंथाङा हाथारनो हागोन ना हाया मानोना बे बिसा खुगा दं नोंथांनो केस होगोन माबा होगोन बेफोरबायदि दा बोरमा दाउफोरखौ जोङो आसलते बोलि होनायनिख्रुइ बांसिन इम्पर्टेन्ट मा जोङो बेखौ जानो मोनो बेसो आंथ' सानो बेखौनो नोंथांमोना मा सानो मिथिया आरो मा सानो नोंथांमोनाबो आंनो कमेन्ट्सआव हर आजिखालि गोबां जौगाबोनाय फरायफुनाय बा देरबोनाय गथ'फोर दं नोंसोरबो आंनो कमेन्ट्सआव लिरहर नोंसोर मा सानो आसलते जेसेबां गोदानाय बा बोलि होनाय दाउ बोरमा जायखियानो जायाथो बेखौ सोरबा भगबाना बा सोरबा इसोरा रावबो जाफैया जों जानो थाखायसो आसलते बेखौ मोनसे मानसिया बाहाना नागिरो आरो बे बाहानाजोंनो जोङो बोरमा बोलि होयो दाउ बोलि होयो बे दाउफोरजों बोरमाफोरजों मा रिलेसन न'खरा मा खान्थि मोनगोन नोंथांमोना खनसे खोन्थानाय आंनो बिदि जिबनाव जानो हाया कुनु भगबाना कुनु इसोरा रावनिबो थै नागिराखै इसोरा जुदि नोंथांखौ
बेबायदि होनोबा बिथाङा माने जोंबायदि मानसिफोर जोनोम होनाय नङामोन। बे रायखससो जाजोबगौमोन गोदोनि बायदि। गोदोनि रायखसफोरा मा रखममोन, मानसि जानाय माबा जानाय बेबायदि रायखसफोरसो जाजोबगौमोन दुनियाखानाव। भगबाना जोंखौ इमान साननो हानाय, इमान नुनो हानाय, रायलायनो हानाय मानसि बानायनानै हरदो, थेवबो जोंनि बे एसे फिसा खोन्थाफोरखौ दिमागाव माने सोनानै लाया। बे बोरमा दाउ बेफोरखौ गोदानानै खुनु भगबाना खुनुदिन सान्ति जाया बा खुनु मोजां जाया, जानोनो हाया। माबोरै जानो हागोन? बेखौबो भगबानानो जोनोम होदो। गतिके भगबाना होनोसो बा इसोरा होनोसो खुनु प्राणिखौनो जाहाथे नोंथांनिफ्राय एख' लस जाया, नोंथाङा निजेखौ जाबायदि अनो गुबुन जिब जुनारफोरखौबो बिदिनो अननांगो। दाउफोर लामा लामा बांसिन जोंनि बर' हारियावनो जों नुनो मोनो लबर लानानै दाउ गावनाय, माबा गावनाय, बेफोरखौ आसलते हामा। आरो गोबाङानो आंनि भिडिअखौ नायबा हयथ' नोंथांमोना आंखौ माने रायहरनोबो हानाय बा गाज्रि कमेन्टसबो हरनो हानाय, नाथाय बेफोर खामानिखौ आसलते दाबायदि जुगाव मावनाङा। मानोना नोंथांमोना गासैबो मिथिगो गोबां बेबायदि दाउ, गोबां बेबायदि जुनारफोर दुनियानिफ्राय माने गोमालांगासिनो दं। बिसोरनि माने माबाफोरा बारायनो रोङा। बिदिनो मोनसे टाइमाव बेबायदि जायखिजाया दाउफोरखौ बुथार जाबाथाय गोमानायनि एकदम परिस्थिति फैथारगोन। न'आवनो दाउ दोङो, थाइसे फैसा नाङा, दाउदो न'आवनो ग' होनानै न'आवनो फेदेरना खथ' बेदर, मा दरखार दं बेफोरखौ बुथारनानै जानो? इमान बेदर जानाय मा देहायाव मा बिराद मोजां खामानि होयै रखम नोंथांमोना सानो नामा? भेजिटेरियाननिख्रुइ जायफोरा माने नन भेजिटेरियान बिसोरो थाबनो थैसिनो, थाबनो बिसोरो बेमाराव गोलैयो, बिसोरनि इमिउनिटि सिस्टेमफोरा खम जायो। जायफोरा भेजिटेरियान बिसोरो गोबाव समहालागै थांनानै थायो, बेमार आजार खम जायो, देहाफोरा माने सुस्थ' थायो एकदम। जायखिजाया माबाफोर गोरोन्थि बुंदोंबा निमाहा हो। लोगोसे आंनि चेनेलाव गोदानै फैदोंबाथाय आंनि चेनेलखौबो साबस्क्राइब खालामनानै ला। गोजोन्थों।